दिनै आं बुंनाङामोनब्लाबो बे खोथाखौ स्पष्ट बुंनो नागिरदों हाग्रामा महिलारि बिथाङा बर' थुनलाइ आफादखौ लिंनानै सावरायदों आरो बर' थुनलाइ आफादखौबो बुंनानै हरदों जे एबसुआ मोनसे बिबान लानानै थांदोंमोन जे थुनलाइ आफादा एबसुजों रायलायनानै खामानिखौ आवगायबा हामगौमोन बिनि अनगायैबो गुबुन गुबुन लेयाराव गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनिसिम हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय फेब्रुवारि मार्च दानाव जोंनो गोबां माखासे मेसेज हरदों आरो बे प्रक्रिया किन्तु बन्द जानानै दङमोन दा जुलाइ दाननि जोबनाय फारसेथिं बिसायख'थिया सेप्तेम्बर दानाव फैगासिनो दङ बेखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा आरो मिडियायाव बुंबाय जे खौसेथिनि जि बाथ्रा रायलायनायनि जि बाथ्रा आङो रेडि दङ जुदि इउपिपिएलआ आवगायबोयोब्ला आरो इउपिपिएलनि आफादगिरि बिटिसिनि आथिखालनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो बुंबाय जे हारिनि सार्थआव माहारियारि आफादफ्रा जिखौ हांख्रायदों बे हांख्रायनायखौ बिथा खालामनानै आंबो सनमान होयो जातीय संगठना जि लुबैदों आं बेयाव एकमत बेखौनो लानानै दहाय बुंनाय बायदि जे 13 जुलाइ आरो 3 आगस्टआव खेबनै बर' माहारियारि आफाद गौथुमफोरा जिरायबाय सावरायबाय मोननै थांखि लाबाय माहारियारि गौथुमफोरा जों एक आरो ज' खौसे लोगो नांनानै हाग्रामा महिलारि बिपिएफनि आफादगिरि आरो इउपिपिएलनि आफादगिरि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांमोननो थोंजोङै लाइजाम हरनाय जाथों आरो बिथांमोनखौ आलादा आलादायै गासै 16टा माहारियारि आफाद गौथुमफ्रा रायलायगोन रायलायनायनि एजेन्डाया मा जागोन बे टेबोलाव जेला रायलायगोन अब्ला जों तयार खालामगोन खोथाया बेखिनियानो स्पष्ट आरो मोनसेल' एजेन्डा बे जाबाय खौसेथि दा बे खोथाखौ लानानै 5 आगस्टआव जोङो लाइजाम हरबाय लाइजामनि रिप्लायाव हाग्रामा महिलारि बिपिएफ हान्जानि दोलोनि सासे पाब्लिसिटि सेक्रेटारिया फोसावदिं नेहाथारिया जोंनिसिम रिप्लाय हरदों रिप्लायाव मा दङ जोङो बुंजोबनो नागिराखै आरो बे रिप्लायखौ लानानै जों बिथांमोनजों जगाजग खालामफिनगोन अलरेडि दहाय बुंनाय बायदि प्रमद बर' बिथाङा बे आफादफोरजों रायलायनो थाखाय बिथाङा माने थांखि होदों बा रायलायनो थाखाय बिथाङा गनायथि होदों खोब गोख्रैनो बिथांजों रायलायगोन 12 आगस्टनि सिगां बे रायलायनाया मोननैबो दोलोजों जानांगौ आरो गुबुन गुबुन जि आनसलिक दोलोफोर दंबावो एपिबिनि खोथा गुबुन गुबुन बिसोरजोंबो जों उननि पर्यायाव रायलायगोन दा गिबियाव 12 आगस्टनि सिगां प्रमद बर' बिथांजों हाग्रामा महिलारि बिथांजों आलादा आलादायै मोन 16 आफादा जोङो रायलायगोन आरो रायलायनायनि आधाराव बिनि उनाव मा जायो जों 12 आगस्टनि उनाव बेखौ फोरमायगोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जि मोनसे जोंनि गावनि अस्तित्व रैखाथि हा हुनि मोनथाय संबिधानिक आरो राजखान्थियारि जि अधिकारखौ लानानै जों आन्दलन खालामनानै जि मोनसे परिबेस मोनबाय बे एरेन्जमेन्टखौ जोङो मोजाङै जुदि जातीय सार्थआव ओनसोलनि सार्थआव 25 लाख जाति जनगोष्ठीखौ जोङो बिदा फंबायजों लाफानानै बिग ब्रादार हिसाबै जों जुदि थांनांगौब्ला जोंनि ग्रेटार इन्टारेस्टखौ जों जुदि लानो थांनांगौब्ला जोङो बर' माहारियारि आफाद गौथुमफ्रा जों खौसे हाबा मावदों आरो आनसलिक राजखान्थि दोलो बिथांमोनाबो खौसे हाबा मावनांगौ थांखिया अकल क्षमता पावार आरो बेल' जानाङा थांखिया ग्रेटार इन्टारेस्ट जातीय इन्टारेस्टआव जानांगौ जों रावखौबो सोंखारिनो नागिराखै मिडियायाव गोबाङा गोबां बुंदों जे 2020आव मानो खावलायासै सोरबाया बुंदों जे दा मानो खावलायदों बांद्राय अभार कन्फिडेन्स आत्मबिसाखिया मोजां नङा जोंबो आथिखालनि दानि परिबेसाव सोर दोलोनि अस्तित्व सोर दोलोनि पजिशन आरो बेसेबां स्ट्रेंथ जोंबो बयबो मिथिगौ नो डाउट बयबो दोलोआ गावबा गाव फुल कन्फिडेन्स लानानै फिल्डआव नामायो जोंहा बेयाव जेबो बुंनो गोनां गैया जेबो बादा होनो गोनां गैया किन्तु जोंनि उइकनेसआ मा जोंनि स्ट्रेंथआ मा जोंनि गोहोआ मा जोंनि लुजारा मा जोंहा मा दुर्बलता दङ बेखौ नोजोर बोनानैसो जातीय सार्थआव जोङो बड'फानि आदर्शजों खौसेथिनि बे मोन्थोरखौ लानानै जों हाबा मावनो थाखाय हांख्रायदों बाखि रेसपन्स आरो रेसपन्सिबिलिटि बिबान आरो दायित्वआ दैदेनगिरिफोरनियाव थाबाय मोननै दोलोनि आफादगिरिनियाव थाबाय आरो हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर' मानगोनां बिथां सानै बिथांमोननियाव थाबाय जोङो नेनानै थागोन आरो सावरायनायनि उनाव 12 आगस्टनि उनाव जोङो मोजाङै जोंनि गासै आफादफोरखौ लाफिननानै जों सावरायनायनि उनाव जोङो थांखि आजावनानै उननि हाबाफारिखौ
बे प्रक्रिया बबेसिम जाखो आरो मा जानानै मासिम सहैखो जों बेखौ गुवारै फोरमायगोन। गोजोन्थों।